खुलुमबाय। रंजालि बैसागो आरो गोदान बोसोरनि मुङै साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय आंनिफ्राय आरो आंनि न'खरनिफ्राय जों मोजां मोननाय आरो गाहाम मोनसायनायखौ आं बावहरग्रोबाय। नैबे रंजालि बैसागो समा मोनसे बोथोरजों सोमोन्दो लाखिनानै खुंनाय मोनसे खुंथाय आरो बे खुंथायाव जों बयबो गोसो गुदुं जानानै रंजालायो। उन्दैफ्रा गिदिरफोरखौ सनमान होलायो। बयबो जों मोजाङै रंजायो। बे रंजानाय बोथोरा जेब्लायबो जोंनि गेजेराव थाथों आं बेखौ हास्थायो। आरो जिहेतु बे बोथोरजों सोमोन्दो लाखिनाय मोनसे फोरबो, फैबाय थानाय बोथोरफोराबो जोंनि लागै जाहाथे मोजां जायो। जोंनि मानसिफोरा बांसिनानो आबादारि, मोजां बोथोर जों जाहाथे मोनो, मोजां जाहाथे आबादफोर जों मावनो हायो, जानाय लोंनायफ्राव जेबो जेन खस्थ' जाया, इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। रंजालि बैसागोआव रंजानाय बायदिनो फैबाय थानाय समावबो जों जेन बे रंजानाया जोंनि प्रत्येकनि जिबनाव जाहाथे थायो। जों जदिउबाबो राजनिति खालामो, आइडिय'लजिकेल बिथिङाव जोंहा डिफारेन्स थायो, अब्लाबो जोंनि समाजाव मोनसे खौसेथि आरो गोजोन लाबोनाय बेलायाव जों जेब्लायबो खामानि मावलायनांगोन। आं आसा खालामगोन नैबे रंजालि बैसागो फोरबो फालिनायजों लोगोसे जोंनि गेजेराव बांसिन जों अनलायनाय आरो मोजां मोनलायनाया जोंनि गेजेराव थाथोंसै। आं इसोरनि खाथियाव आरज बिबाय। गोजोनथोंसै।